दा बे बनसुनिफ्राय नुजाथिफैनो हादों। दा माखासे जायगाफोरखौ नायथिंगासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे बे मिथिं जुथुमगासिनो दङ। आं नोंथांनो माखासे नुथायखौ देखायनि बनसु फैदों। बेफोराव न' गोजासोमोन जावजोबदो जावै गारदो इसोरो ओरै ओंखारलांनो हानाय लामा दं ओमफ्राय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दायो जोङो दंफैयो आरोबाव फिन बोरबारि बाथौ मन्दिर पट जायबा जाथाया जादोंमोन बे जायगायाव दंफैयो। दिनै ब्रैथि बाथि सान जाबाय नाथाय दासिमबो जेबो राहा मोनथ'नाय जायाखै। मोनसे बाथ्रा खोनादों बुंनाय बायदिब्लाथ' माने गुबुनाव हा होगोन नाथाय बेखौ लाखागोन होननानै बुंदों सोरखारा। अब्ला जों मा जायो लोगोसे दा बनसुनि फैगासिनो दं होननानै मिथिदों। दा अबेसे मोनफैखो बेखौ जों मिथिया। जायखिजाया बनसुनि फैनायजों जाबजों जायगा फार्स्टनि भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायनोसै आरो ना। अब्ला थ'दो बेनिफ्रायनो जागायबाय। दा बे बनसुनिफ्राय नुजाथिफैनो हादों। दा माखासे जायगाफोरखौ नायथिंगासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे बे मिथिं जुथुमगासिनो दङ। आं नोंथांनो माखासे नुथायखौ देखायनि बनसु फैदों। बेखौ जा जथुमगासिनो दं मिथिं। अखानायै शुक्रबारै फुङाव मिथिबाय बे आरो फैनानै आरो बुंफोर दिहुननो नागिरबाय बियो गभर्नमेन्टफोरखौनो थाङिफोरखौ बुंनानै लायना बिदि खालामदों आरो जों लानो हागौमोन आरो दा ओमफ्राय आब'मोनहा साब्रैसो फैखादों। आंनो फन हरनाय नङा होमबा? आंनो फन हरदोंमोन ना? गुरेसननिफ्राय फैदों ना? औ आं इच्छा थायोमोन ओमफ्राय फैदों। एसे लेट जाबाय दिनै फैनाया। औ दे साहा लोंथ'ला आङो। गोबाव जाबाय दिनै एसे। सिगाङावसो ना? किसारि ना आदा किसारि? ओंखाम जालांदों बयबो। आरो फैगासिनो दं इउटुबार ग्रुप खस्थ'सो जागासिनो। नालाय बिदि नङामोन जोंना न' दोङोमोन फबजोबदो इसोरो जावै बिदिनो बेफोराव न' गोजासोमोन जावजोबदो जावै गारदो इसोरो ओरै ओंखारलांनो हानाय लामा दं ओमफ्राय ओरैनो माबानि दं औवानि दं मानसि थांलाय फैलाय खालामनाय। आच्छा बै हटेल लुनाय हायाबो बेबादि टाटा मालिकनियाबो इनो आजमलनियाबो इनो आरो माबानियाबो इनो आजमल नायथि। लामाया सिनसना इसोरो गावसोरनि राजनितिनि मानसि सासे दं। मा नाम होनोमोन बेखौ माबा जयन्त मल्लनि लामा बनायबाय दं। बे गोदोरानि लामा बनायबाय दं। थारमाने पाब्लिसिटि लामानि थाखाय दिगदार जानाय थारमाने निजिनि एखे डाइरेक्ट न'आव थांनाय लामा बनायबाय दं। जयन्त मल्ल बरुवा ना? बरुवा। राइट हैंड पलिटिकल एडवाइजर चिफ मिनिस्टार। अच्छा। बै दलं नुवाखै होनबा? बै औ। बायदि बे मोनसे लामा दङ। बेबो ट्रेन आरो लामानि सिन जादोंमोन। बिबार गोजा इनिबो बारलांबावदो सेफायजोबखालांदो।
जावबाय थानानै लामा बानायबायसो थादोंमोन बिदि मुस्लिमफोर दोङोबाबो बारा सेफायाखै 12 घर ना 13 घर इदिल'सो सेफायदो इथि जोंनावनो बांसिन सेफायदो जोंनि इथि बर'फोरावनो बांसिन सेफायदो शिब मन्दिरा जोंना बे मोनैखिनियाव आवगायखिनियाव शिब फुजा खालायोमोन आरो इनो फार्स्ट बे मन्दिरखौ ओइ बे लास्टिंआ इ मन्दिरसोमोन जोंनि शिब मन्दिर इनो फार्स्ट सेफायदो जिसिपियानो इयाव सिङाव हाबलांदो ओमफ्राय दा गावसोरनो फायनानै थिखांफैदो नैसिनि हाबखादोंमोन दाइभरसो लाबदो फार्स्ट खालिनो हाबनानै खानथाम ना खानब्रै नांदो थिखांनो इयाव मादै खैदिन जादो इयो थिखांनाया खैदिन जादोंमोनलाय हर सान जुजि दाख्लैसो थिखां खानथाम पुरा थाखादो इयाव माने इयाव सिगाङाव दै फुरथि जायोमोन नामा दैखौ इदि जाया ओइयाव थेसना दोनदो जोंनिथि दै खालायनानैसो इभेकसन खालायदो मानसि बायनायनि थाखाय नैबे लामासोमोन जोंनि ओइथिबो लामा गिदिर दंमोन ओइथिबो दंमोन ओरै थांनो हायोमोन आरो ओइथिंनि गामिनियाबो ओइथि लामा दं माने गेजेराव लामा लाखिनाय जादों आरो बयनिबो थाखाय नांगौ दा मालाबा माने होमबा आब' बैयाव रायलायनोसै दा इदिसो खामानि मावबाय थादों नैबेखैजा सानजौफुनि जानायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ सानजौफुनि जानाय नैबे आलु संनो लागा दङ ओमफ्राय नैबे दालिया मोनबाय नैबे संगासिनो दङ ओइ नै दाउआ जाजानो लुगैदों बेबायदिनो संगासिनो दङ दालि दै लाबोदों नै आदामोना दै ओइ माबा मोनसे हायखांग्रा लाबोनांगोनलै आरो नैबे ट्रिपाल नैबे नारें आरो नैबेखैजा बनसुनि आफादगिरि बुंथिगिरि बिथांमोनहा सावरायलायगासिनो दङ नैबेखैजा नैबे बाथौ मन्दिर जाहैबाय बाथौ मन्दिर एकदम लोमला जोबना दं